पलिटिक्सनि भिडिअफोरखौ बेसे नायबावनो नङा होमबा रायजोफोर, बेसे खोनासंबावनो। दिनै बेखायनो आङो मावनोसो ओंखारबाय नै, ट्रेक्टर सायावसो जिरायना दं आं नै, आलु गायनो एवनो आङो। अब्लाबो नैबे फंसे खोथाखौ बुंनो नागिरदों आङो, जाय जाय समस्थिया दाख्लै थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेनदों, बिथांमोननि समस्थिनि जेसेबांनाखि ब्लकनिफ्राय लानानै, ब्लक लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेल आरो गामियाव जायनाखि लेड खालामग्राफोर, दैदेनगिरिफोर, बिथांमोनखौ गासिखौबो इयुननि थाखाय नायबिजिरनानै सोलायजोबनांगौ आं बेखौ सानदों आरोखि। गासैखौबो थोनाखै आरोखि, जायफ्रा लिड खालामनायाव एसे प्रब्लेम बायदि नुहुरदों, जायफोरखौ एसे डाउट बायदि सानदों रायजो राजाफ्रा, जायखौ माने एसे केलेंकारि बायदि मोनदों, बिथांमोनखौ चेन्ज खालामनानै मोजां लिड खालामग्राफोरखौ फसंनानै दोनफिननांगौ आं बेखौ सानदों आरोखि। जाहाथे उननि माखासे फैबाय थानाय इलेक्सनाव मोजाङै मोजां देरहाफिननो हायो, बेखौ साननानै आरोखि। दा आङो एवनोसै, दखरसे एवनांगौ दं आरो मैगं मैला फोनोसै। दा बोथोरा सफैबाय नङा होमबा रायजोफोर, मैगं मैला फोनायनि, आलु गायनांगौ, मुला, लाइ, लाफा बेफोरखौ फोनानै लानांगौ नङा होमबा, बेसेबां बायना जानो नङा होमबा। माइकआ गोदान रायजोफोर नै, ग्रिनार S13 Pro, दिनै फार्स्ट टाइम बाहायफेरबाय, माबायदि भइस रेकर्ड जायो नायनानै लानोसै। आरो नोंथांमोननो सोरनोबा गोनांथि जादोंबा बायनानै लाबानो जाबाय, आङो स्क्रिनाव प्रडाक्ट टेग खालामना होगोन। बांद्राय दाम गोसाबो नङा, बांद्राय खमद्रायनिबो नङा आरो बियो। आं एवाखै रायजोफोरनो, गावसो एवबाय बेनो। बे दखरसेल'खा, मुला फोनसै, बेयाव आलु फोनायखौ दायो एवनोसै। दखरसेल'खायनो फिदिंनो दिगदारथार बिरादनो। मुला फोनांसै रायजोफोरजों, मुला बेदर संना, लाफा एसे फोनसै दखरसे, बानलु एसे होनसै। जायगायानो दखरसेल' ना, ओंखायनो फिदिंनो बिराद दिगदार। हारांसो खुरबायनो, गिसिद्रायना जायगायानो, सिदोमथाव गैया। ओरै लाबो, नै गेजेरजों, गेजेरजों लाबो ओरैहाय। ट्रेक्टर फिसाखौसो रोङो बे, बेखौ रोङा। गावबाय। सिंग्रा मासिमबालै नै एवनायाव गिदिर गोनां जागोन। लखरसेल'सै नै जोब्बाय।
जाबाय बन्द' खालामदो एवखांबाय नै गुसेबद्रायना फिदिंजाया बेखायनो टाइम लाबाय मेंबाय एसे एवग्राया मेंबाय नै बेखौ रोङा बियो एवनो बांद्राय मोजाङै फिदिंनायाव एसे दिगदार जायो गिदिरना ओमफ्राय जायगा गुसेबाव एसे प्रब्लेम जायो फिदिंख'नो हाया बै ट्रेक्टर फिसाखौबा हले गाव एवग्राखौबा हले बिराद एक्सपार्टसै आरो बियो गोरोंथारसै बेखौबा दा बेखौ मैगं फोनसै बेयाव बानलु एसे फोनसै मुला एसे लाइ लाफा बिदि फोनसै आरो एसे दखरसे जोंना मानसियाबो फेमिलिया खम नालाय सानै साथामल' बिमा फिसा गाव बेल' नालाय दा एसेयानो थैयो आरो मैगं मैलाफ्राबो बेखौ एवना लाग्रोबाय दा आलु गायनो एवबावनांगौ दिनै एवथ'ला मेंबायनो आं एवनोसै आलु गायनायखौ भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर भिडिअ'खौ मोजां नुबा लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों बाय बाय आं दहाय सिगाङाव बुंनाय फंसे खोथानि थाखाय खोथानि सायाव बुंफिननो बावदों जाय समस्थियाव माने जेनदों बिथांमोननि लेदारखौ सोलायनांगौ होननानै आं सिगाङाव बुंदोंमोन नालाय दा आङो बुंफिननो बावदों आरो बिनि सायाव माने दा ड्रेसबो सोलायखांबाय दुगैनानै खामानि जोब्बाय दा दस्रायावसो थांनो ओंखारबाय आरो आङो दा बेखौनो बुंनो सानदों आरोखि माखासे मानसिया गोरोन्थिबो बुजियो नालाय बिनि सायाव जे आं जा खोथा बुंदों बेनि सायाव गोरोन्थि मोनोबा निमाहा होबानो जाबाय आरो बुंनाया सैथो जादोंबा मोनसे मोजां कमेन्ट खालामना होबानो जाबाय